खुलुमबाय। दिनै बेलासिनि रादाबाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दिनैनि रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिं थिबाय। लोगोसे नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। दानि रादाबखौ जोबजासिम नायलांदो। दिनै बेलासिनि गिबि रादाबाव दङ आसामाव बेलाथि जौनि बेसेना बारायबावबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारा दानाय गोदान आयेन बायदियै रायजोआव थांनाय 1 जुलाइनिफ्राय गासैबो रोखोमनि बेलाथि जौनि बेसेनखौ बारायनानै होबाय। बेजों लोगोसेनो जौ फाननाय समखौबो सोलायनानै होदों। दानिया मोनानि 11 बाजिसिम जौ गलाफोरा खुला थागोन होननानै मिथिनो मोन्दों। दरं लकसभा समस्तिखौ जों गनायनानै लानो हाया बे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारि आरो बिथाङा बुंबावदों गावजों गाव गावस्रालायहोनोसो बेबायदि खामानिखौ मावदों दैदेनगिरिफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मोनायाव अखा हानायनि खाबु लानानै उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय भर्मकली गामिनि गंगार हाजोनिफ्राय हायेन फारसे ओंखारबोनानै हाग्रानि मैदेर फालोआ गामियाव थानो हायै थासारि लाबोदों। ट्राइबेलफोरनि राजखान्थि मोनथायखौ फोजोबस्रांनो नाजादों डेलिमिटेसननि गेजेरजों। दायो बेनि सायाव गोख्रों सोमावसारनांगौ बे बाथ्राखौ बुंदों डक्टर अनजालि दैमारि। डेलिमिटेसननि ड्राफ्ट ओंखारनायाव एबसु आरो इउपिपिएल सरकारनि आखाइ दं बे बाथ्राखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आसाम पुलिसनि एसआइ निफु कलिताखौ साख्रिनिफ्राय बोखारबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मावबिबाननि बारगा हाबा मावनायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोखारबाय एसआइ निफु कलिताखौ। टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों डिजिपि जिपि सिंहआ। इउथ अफ गलायगावनि बानजायनायाव मैया हाबिबाङा गुदि फरायसालिनि लांगोनायाव गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनाय आरो ईद फोरबो खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र बसुमतारी आरो बिटिआर माइनरिटि सेलनि आफादगिरि इउसुफ आलीआ बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्ला जनाय जनखारिङाव मोनाबिलि 7:30 समाव गिख्रंथाव अर खामनाय थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अर खामनायाव खमैबो गंबा गलाया सेवहांगार जाजोबो। गंबा गलानि गेजेराव गंसे बर' हिन्जावनि दख'ना गलाबो दंमोन। दख'ना गलानि मुङा बिना बसुमतारी, गामि माइदांस्रि। गंबा गला खामनानै सेवहांगार जानायाव खमैबो 70 लाख रांनि मुवा बेसाद खहा। खामजानाय गलादारफोरा खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों लोगोसे मेगनाव मोदै हगारख'नो हायै जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मिरुनि पर्टस, शिपिं एन्ड वाटारवेज आरो आयुष बिफाननि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ थांनाय 1 जुलाइखालि गुजरातनि द्वारका, गपिनाथ आरो भेराभालानि गासै गंथाम लाइट हाउसफोरखौ गोदान महर होनानै बेखौ द्वारकानि टुरिस्ट डेस्टिनेशन महरै बेखेवनानै होदों। बेजों लोगोसेनो हादरनाङैनो गासै मोन 75 जारिमिनारि लाइट हाउसफोरखौ दावबायारि थावनि टुरिज्म स्पटआव सोलायनो थाखाय मोनसे हाबाफारि केम्पेइन लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि मुसलपुराव गोदानै बेखेवनो लादों स्पकेन इंलिश कर्स। मख'नो गोनांदि बे स्पकेन इंलिश कर्सआव गोबां सुबिदाफोर थागोन गाहायै फ्रि वाइ-फाइ, स्मार्ट क्लासरुम कर्स, एक्सपिरियेन्सड टीचार्स, पारफर्मिं एक्टिभिटिज, लार्निं कनभारसेसन, स्पीच फ्लुएन्सि, लार्निं फनेटिक्स, एन्सरिं प्रग्राम, जब इन्टारभिउ एपियारेन्स, कारेन्ट काउन्सेलिं, नेरेसन अफ इन्सिडेन्ट्स, इउज अफ एक्सपिरियेन्स बायदि बायदि फोरोंथायफोरखौ बेवहाय खाबु होनाय जागोन। बेनिखायनो जिल्लानि गोसो गुदुं बिजाथिफोरा स्पकेन इंलिश कर्स लानो थाखाय 9678740727 आरो 7099663206 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन। आथिखालाव इंलिसजों रायज्लायनो एबा इंलिसजों लिरनो, इंलिस राव बुंनायाव गावखौ आखा-फाखा खालामनो बेयो मोनसे गोनांथार आयदा जानानै फैबाय। इंलिस रावजों रायज्लायनो गावखौ आखा-फाखा खालामनो थाखाय नोंथांमोननि साखाथियाव बेखेवदों गोदानै स्पकेन इंलिश कर्स। सोलोंथाइ लानाया सुबुं जिउआव अरायसम सोलियो।
बेवहाय बैसोनि फारागथि गैया। बाक्सा जिल्ला मुसलपुर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। इंलिश राव सोलोंनो थाखाय मोनसे मोजां खाबु लाबोदों। गोलोम बोथोरनि बन्द'आव मुसलपुरनि आमबारियाव थानाय एक्सेलेन्स किड्स प्रि स्कुलआव स्पकेन इंलिश कर्सखौ 25 दिननि थाखाय सोलोंथाइ लानो हासिगोन। फैगौ 5 जुलाइ खालारनिफ्राय बे कर्सनि फोरोंथाइ होनाया जागोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 22 जुन खालारखालि अदालगुरि जिल्ला भैरबखुन्द बियाब सान्तिपुर बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय गंसे साप्ताहिक हाथाइसालिखौ भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय लक्ष्मी दैसाया खुरखालांनाय खौरांखौ फोसावनायनि उनाव बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै दैखौ होबथानायनि राहा खालामना होनायखौ गोजोननाय फोरमायदों। ओनसोलनि सुबुंफोरा